बर' राव बेनि सायावथ' बुंनांगौ बहुद दं जाहैबाय। दिनै जोंनि मानसिफ्रा बर' रावखौनो गावनि बिमानि रावखौ एसे माने मोजां मोना जानो नागिरदों। दा बर' रावा जाहैबाय बर' बिमानि राव। सारा गिदिर प्रिथिबिनि मानसिया बुंदों बर' बिमानि रावजों फरायनांगौ। बर' बिमानि रावजों फरायबासो गासिबो मोजाङै लेखा रोंलाङो होननानै बयबो जों मिथिगौ। बेनिखायनो बर' रावखौ जोङो बर'नि गेजेराव फरायनानै जोंनि हारिखौ जोङो गोख्रों खालायनांगौ। गोख्रों खालायनायनि लामाया एकमात्र लेंगुवेज एबा राव, आरो बे रावखौ जों बावनानै थाङोबा बर' जाथिया मालाबा गोमोरलांनो हागौ। बर' मिडियामनि बाथ्रा लानानै दा बायदिसिना राव गोसारनायखौ टिभि, रेडिअ, पेपाराव नुनो मोनदों। नाथाय जोङो बर' रावखौनो नागारनानै थाङोबा जोंनि इयुना गाज्रि जागोन। बेनिखायनो जोङो बर' रावखौ थैस' थांस' इउनिभारसिटिसिम जों फरायगोन। आरो दाथ' जोंहा हायार सेकेन्डारिसिम बर' मिडियाम जाबावबाय। बर' मिडियामजों जों फरायनो मोनसिगोन। एसामिस बा बांला बिथांमोनहा जेरै MA सिम गावसिनि रावजों फरायदों आरो बे रावजों फरायनानैनो मानसि गिदिर जालांदों, डक्टरेट जालांदों, हाकिम उकिल जालांदों, बिथांमोना गिदिर पदबि जालांदों। बेबायदिनो बर'फोरनि गेजेरावबो जोङो जोंनि रावखौ फरायनानैनो मानसि गिदिर बा समाज दैदेननो हानाय जोङो बिदि जागोन होननानै आं मिजिंथियो। आरो गुबुन रावखौ जों फरायनो नाङा। गोजोनथाव खौरां, रानिया टाउनाव बर'नि गंसेल' गोजौ थाखोनि प्राइभेट कलेज गासिबो रोखोमनि जाग्रा आदार मोनो। सिमां बर' हटेलाव। फै नोंथाङा